खान्थाल जानो नागिरदो नोंथांमोनजों बेखौनो फिसा ब्लग बानायलायनोसै जोंहा हायथ'आ खान्थालखौ जानो नागिरबाय दं ओइ खिन्थादो खान्थालखौ गावस्रा गावनाव दं बेखौनो जों रादना जानो नागिरबाय ओइ दं नै सेवनायबो दङ बा बिदिबा नायलांबाय थादो हानदो अ जों बानायदो सालाया मा नागिरदो ओइ गेदेरनि थारायाव हाखा खान्थाला नै गावनायसो गाइसमोन ओमफ्राय सेवलायबाय आरो सेवजोबलांगौमोन आरो ओमफ्राय बिदि गावस्राजोब्बाय उनाव गोथां गोथां जालायनायनिफ्राय रादोंना रायाखै जानोसै लोगोफोर नै बरिया जादों रायाखैलायनो एसे गोजौबानो आदुमब्रा बिलाइ गोमोमोन नांलाजोबनोसै नै आदुमब्रा बिलाइलाय एसे गोजौ बानायबावनांगौमोन जानो नै टेस्टि मा होनदो गोथाव मा होनदो गोथाव खान्थाला बरिया नै खर'निया गोदै जागोन दानखाना जालायदों नै हो मा नुवाखै दा आखायासो माजों खारगोन फेरेसबो गैया मा गैया आंसो दाननांगौ सेन्देलखौ गरमाव गानबाय थाबाय आंसो दाननांगौ मोननैखौ जागोन नामा दिनै Kita orang masalah dah udah. Goro, benar saya. Ida dah udah ni tunggu baju. Iban kita dah guna. Dah dah udah hasil dah udah. Kodo dah. Saya lupa kanan dia. Enggak bekas apa dah. Mak. Salah itu. Gede. Gede nggak abang mar lah baik. Ini saya Riko. Riko deh jangan kapan gede jalan ni. Oke. Sosial. Jangan kini item kita ni. Mana? Aku pernah nak men bang. Ini sosial. Saya kan terus ada. Bebas serok pastem ni. Sang ni betul tu kan terus menjaga. Hai kan terus ada. Thaya tapi thaya kayak bilik menjaga. Bayi naik menjaga. Beri siapa? Nih kan terus beri siapa dia habna. Tahu sebenarnya. Mana hai awak dia apa tu? Kami mau sore ni mungkin masih ada hari ni. Nung có ăn thì xuôi làm nữa bây giờ làm nó Không phải
खान्थाला गोदै दै ब्रब ब्रब गैयासो सेखना जाबाय गनाय दिरुंनि गेवनाय लोगो लोगो बा आयनाखौ जाखो मावजिया